खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे बिग ब्रेकिं आपडेट जेराव पाकिस्ताननि माखासे उदखारि जेरै लश्कर-ए-तैयबा लोगोसे लश्कर-ए-तैयबानि बिबागिन TRF उदखारि हानजाया भारत हादरनि सरासनस्रा सुबुंखौ गासै सा 22 सुबुंखौ नायगारै धोरोमखौ सोंनानै हिन्दु होननानै बुंना लायोब्ला बे हिन्दु सुबुंफोरखौ गासै सा 22 सुबुंफोरखौ नायगारै गावथारनानै जिउ फोजोबनाय जाथाया हादोर नाङैनो मुलुग नाङैनो मोनसे गिख्रंथाव आरो सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाया सोमजिगासिनो दं जेराव बे समाव नोंथांमोना मिथिगौदि हादरनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथाङा सौदी आरबाव दंहैयोमोन नाथाय सौदी आरबाव बे जाथायखौ खोनानाय लोगो लोगोनो हरनि गेजेरावनो फिन आरोबाव हादोराव फैफिननानै बे जाथायखौ नोजोर होनानै गोख्रों थांखि लानो थाखाय बे समाव मोनसे सावराय मेल खालामबाय थानायखौ बे समाव मिथिना मोननाय जादों। बे समाव फोरमायनांगोन दि काश्मीरनि पेहेलगामाव उदखारनि गाग्लोबनायाव मुलुगनां हादोरावनो भारतजों मदद होदों आरो बे जाथायखौ लानानै निन्दा खालामदों आरो गोख्रों थांखि लानो थाखाय बे समाव जोंनि भारत हादरखौ बाथ्रा बुंदों आरो मदद होदों। फिन आरोबाव पाकिस्तान आरो भारत हादरनि गेजेराव जानो थांगोन नामा दावहा एबा गिख्रंथाव दावहा आरो बे जाथाया मैया बेलासे समनिफ्राय जानाय जाथाय होननानै बे समाव जों माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों आरो बे लश्कर-ए-तैयबानि बिबागिन मोनसे गिख्रंथाव उदखारि TRFनि जा उदखारिनि गाग्लोबनायाव गासै भारत हादरनि सा 22निबो बांसिन सरासनस्रा सुबुंफोरखौ नायगारै जिउ फोजोबदों आरो बेखौ नोजोर होनानै दायो हादरनि मोनफ्रोमबो रौनिया हानजानिफ्राय सावरायनानै बिनि सायाव गोख्रों एक्सन लाफिनो आरो दा बे समाव माखासे जोंनि रौनिया हानजाफ्रा बे जाथायखौ नोजोर होनानै लश्कर-ए-तैयबानि बिबागिननि मोनसे हानजा TRF होननाय मोनसे उदखारि हानजाखौ नायगिरदों आरो गोख्रों एक्सन लाफिननो थाखाय बे समाव हादरनि एबा भारत सरकारनिफ्राय थांखि लानाय जादों आरो बेफोरबायदि गोबां मानि दुखुनांथाव जाथाय जादों। गोबां मानि रायजोनिफ्राय बे समाव बेरायनो थांदोंमोन काश्मीराव आरो बे काश्मीराव बेरायनो थांनायाव माखासे जाय सुबुंफोरखौ गावथारदों आरो बे सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि सिगां धोरोमखौ सोंदोंमोन माबे धोरोमाव जुदि हिन्दु धोरोम बुङोब्ला हिन्दु धोरोम मुं बुंनाय लोगो लोगोनो उदखारि TRF हानजानि लश्कर-ए-तैयबानि बिबागिन TRF हानजानि जा उदखारि बिसोरो हिन्दु सुबुं मोनब्लानो गावथारनाय जादोंमोन आरो बे जाथाया हादोर नाङैनो मुलुग नाङैनो मोनसे सोमोनांथाव जादों आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गोख्रों थांखि लादों आरो सावरायगासिनो दं माब्रैहाय बे जाथायनि सायाव फिन आरो एक्सन लानो हायो आरो बे समाव जुदि पाकिस्ताना बिनि सायाव जुदि जेबो बुङा आरो पाकिस्ताना जुदि बे जाथायाव जुदि लिंक दङब्ला अब्ला पाकिस्तानखौबो बे समाव गोख्रों फिननाय होनो थाखाय भारत सरकारनिफ्राय थांखि लानाय जागोन ना बे समाव नरेन्द्र मदि बिथाङा मोनसे मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंदों होननानै माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि जुदि बे काश्मीरनि पेहेलगामाव जुदि जानाय जाथायाव पाकिस्ताना जुदि लिंक दङ लोब्बा दङ अब्लानिया पाकिस्ताननि सायावबो भारत सरकारनिफ्राय भारत हादरनिफ्राय गोख्रों फिन जाथाय होफिनगोन होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों। दानिया बे समाव नायलांदों नोंथांमोना एक्सक्लुसिभ भिडिअखौ जे काश्मीरनि पेहेलगामाव उदखारनि गाग्लोबनायनि उनाव माब्रै भारत हादरनि रौनिया हानजाफोरा गोख्रों सिग्रोमगासिनो दं आरो गोख्रों माब्रैहाय थांखि लागासिनो दं नोंथांमोना जोंनि बे भिजुएलनि गेजेरजों नोंथांमोना नायलांदों। बे समाव फिन फोरमायबावोदि पाकिस्तान आरो भारत हादरनि गेजेराव जाफिनगोन नामा मोनसे गिलु बालु दावहा जेराव काश्मीराव जाबायदि काश्मीरनि पेहेलगामाव उदखारनि गाग्लोबनायाव जोंनि भारत हादरनि सरासनस्रा सुबुंखौ सा 22 सुबुंखौ नायगारै हिन्दु सुबुंखौ नायगिरै जिउ फोजोबदों लश्कर-ए-तैयबानि बिबागिन TRF होननाय मोनसे बे उदखारि हानजाया गोलाव समनिफ्रायनो जोंनि भारत हादराव एबा काश्मीराव गोबां माने बेफोरबायदि गिलु बालु जाथाय खालामबोबाय थादोंमोन। फिन आरोबाव बे समाव काश्मीरनि पेहेलगामाव बेबायदि उदखारि जाथाय खालामनाया हादर नाङैनो मुलुग नाङैनो बे समाव दुखुनांथाव आरो बे समाव मुलुगनि गोबां हादोरानो भारत हादरजों मदद होनानै बेनि सायाव गोख्रों फिन जाथाय होनो थाखाय बाथ्रा बुंदों आरो जुदि बे जाथायाव पाकिस्ताना लोब्बा दङ एबा लिंक दङ अब्लानिया पाकिस्ताननि सायावबो भारत हादरनिफ्राय गोख्रों फिन जाथाय होगोन होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो बेखौ लानानैनो हादरनि नखर मन्त्रि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांमोनजों लोगोसे गोबां हादरनि दैदेनगिरिफ्रा मोनसे सावराय मेल लादों। बे सावराय मेलनि गेजेरजों बेनि सायाव गोख्रों फिन जाथाय होनो थाखाय गोख्रों फिननाय फैनो थाखाय थांखि लादों। बे समाव मख'नांगोन दि
बे जाथाय जानायनि सिगां हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा जोंनि भारत हादराव गैयामोन जे सौदी आरबावसो दंहैयोमोन नाथाय बे जाथायखौ मिथिनाय लोगो लोगोनो हरनि गेजेरावनो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा हादोराव थाबैनो फैनाय एबा गोख्रोङै फैफिननानै बेनि सायाव एक्सन लानो थाखाय थांखि लादों। जाय उदखारिफ्रा बे जाथायजों लोब्बा दं बे लोब्बा थानाय सुबुंफोरखौ थाबैनो एक्सन लाफिननांगौनि थांखि लानाय जादों। लोगोसे बे जाथायाव जुदि पाकिस्तानाबो लिंक दङब्ला सोमोन्दो दङब्ला पाकिस्तानखौबो गोरलैयै नागारनाय जाया होननानै बे समाव थांखि लानाय जादों होननानै माखासे सुलुंनिफ्राय बे समाव मिथिना मोननाय जादों।